खेराइसालिनि न'ब्लाङाव कलकाता बर' एस'सिएशननि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जे बैसागु बिदाय फोरबो नैबे बैसागु बिदाय फोरबोआव मैयानिफ्रायनो बर'नि मुंदांखा बावखुंग्रि लिपिका ब्रह्मखौ बाहागो लानायखौ नुनो मोनदों नैबे समाव मुंदांखा बर'नि सासे बावखुंग्रि लिपिका ब्रह्म बिथाङा नैबे जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों बैसागु बिदाय फोरबोनि सोमोन्दै मा बुङो जों बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन। जोबोद गोजोननाय मोनदों फैनानैहाय खालि क'क्राझार बा बिटिआर एरियाल' नङा गतिके माने कलकातायावनो हक बा आसामनि बाहेरावबो जोबोद साग्लोबनानै दं बर'फ्रा बेनि थाखायनो माने दिनैहाय कलकातायाव फैनानैबो जोबोद इसिबां जे बर' बेहायबो माने सेटल जानाय दं बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों बयबो माने माबा मोनसे खालामनानै दं आरो बेहाय जोबोद माने मोजां सेटलमेन्ट वेल एजुकेटेड जोबोद गिदिर मानसियानो कलकातायाव मोजां सेटल जानानै दं बेखौ नुनानै माने जोबोद गोजोननाय मोनदों। आं बेहाय हजोंनिफ्राय प्रिमियार जानानै फैयाखैमोन जे एंकारिं खालामगोन होननानै नाथाय कमिटिनिफ्राय हांख्रायनायखाय माने आङो बेहाय एंकारिं खालामबाय आंनि बांद्राय एक्सपिरियेन्सबो नङा थेवबाबो आङो जोंनि जिथु गोजोननाय रंजानायखौ नुनानै माने आंबो एसे एकदम एनार्जेटिक जानानै माने आंबो एंकारिं खालामबाय मैयायो ओमफ्राय आं दसे सिगाङावसो आं पारफर्म खालामबाय ओंखायनो दसे जिरायनानै दंमोन गोजोननाय मोनदों। बैसागुआ जोंनि बर' हारिनि जोबोद बै मोनसे माने बेखौ जों बावनो हाया जिथु कालचार बेखौ जोङो अराय समबो लाखिनांगौ आरो बैसागु फोरबो जोङो गामियाव फालिनानै बैसागुनि जि नियमखौ फालिनानै बे बैसागु बिदाय जिथु जों खुङो बेजोंबो गोबां सुबुङानो बहुद बुस्थु सोलोंनो मोनो जेरै सेरजा दामनायानो हक खाम दामनायानो हक बैसागु मोसानायानो हक बेहाय माने स्टेजाव पारफर्म खालामनानैबो बे जोबोद गिदिर प्लेटफर्म जाहैबाय स्टेजाव पारफर्म खालामनो बेहायबो सोलोंनानै गोबां सुबुङानो बेखौहाय भाषाखौ लाखिलांनो मोनसे माने हुजुग मोनो मोनसे चान्स मोनो आरो जोबोद मोजां बिदिनो फालिबाय थानांगौ आरो आं सानो मा कलकातायाव जेरै जों बैसागु फालिबायदों बेहायबो कलकातानि बर'फ्रा बे जोंनि कालचारनिफ्राय एसे गोजानाव थादोंमोनबाबो दिनै बे श'खौ नायनानै एसेबाबो बर'नि जिथु बावलांदोंमोन बेखौहाय दिनैहाय रोंगोन आरो मिथिगोन आरो कालचारखौहाय। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360